खुलुमबाय रायजोफोर एमपि बिसायख'थिया जोबनानै थांबाय बिनि रिजाल्टखौबो जोङो साननैसो सिगाङावनो जोङो मोननो हाबाय सेन्ट्रेलाव बिजेपियानो सरकार दाफिनबाय नरेन्द्र मदियानो फिन भारतनि प्रधान मन्त्रि जाफिनबाय नङा होमबा रायजोफोर दा आं बेखौसो बुंनो सानदों रायजोफोर बिटिआर गोजोन गोरोबथा जानाया 4 बोसोरानो जालायलांबाय बिटिआर गोजोन गोरोबथानि दफायाव थानाय बायदियै एनडिएफबि सोद्रोमाफोरा सरकारनिफ्राय जाबायदि अनसुंथाइ मोननांगौमोन बे अनसुंथाइखौबो दासिमबो गासैबो एनडिएफबि सोद्रोमाफोरानो मोनफुंजोबनो हायाखै बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बिर जोहोलावजोफोरनि मुंख्लं नखरनो सरकारा 5 लाख रांखरि अनसुंथाइ होगोन होननानै फोसावदोंमोन नाथाय बे अनसुंथाइखौबो दासिमबो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बिर जोहोलावजोफोरनि मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरा दासिमबो मोनजोबनो हायाखै एनडिएफबि केडार्सफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामजोबनानै होगोन होननानै मानगोनां प्रमद बर' बिथांमोना खोथा होदोंमोन नाथाय दासिमबो जोङो गासैबो एनडिएफबि केडार्सफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामजोबनानै होनायखौ जोङो बे समाव नुनो मोननाय जायाखै आरो बेजों लोगोसेनो जोबथेसालियाव थानाय मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे माखासे एनडिएफबि केडार्सफ्रा दासिमबो जोबथेसालियावनो जोबजानानै दङ बिथांमोनखौबो उदां खालामनायनि थाखाय सरकारजों सावरायगोन होननानै जों फिन खेबसेबाव भारतनि हम मिनिस्टार बिथांजों सावरायगोन जाहाथे बिथांमोनखौ बरननायनि थाखाय मायबा नङा माबा मोनसे मोजां लामा बरननानै जों साक्सेस जानो हायो बिनि थाखाय जों बै समाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिगाजुलिनि बाटासिफोराव फैनानै बे बाथ्राखौ बुंदोंमोन नाथाय दासिमबो जोङो सरकारजों सावरायनायखौ जोङो बे समाव नुनो मोननाय जायाखै थारैनो दुखुनांथावना बाथ्रा नङा होमबा रायजोफोर बिटिआर गोजोन गोरोबथा जानाया 4 बोसोरानो जालायलांबाय बिटिआर गोजोन गोरोबथानि दफायाव थानाय बायदियै बिटिआरनि सिमा बारायनाय सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि माखासे बर' गामिफोरखौ बिटिआरआव सोसननाय बे खामानियाबो दासिमबो आबुङैनो मावफुंजानायखौ जोङो बे समाव नुनो मोननाय जायाखै थांनाय 2023 मायथाइयाव सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि गं 47टा बर' गामिफोरखौ बिटिआरआव सोसननायखौ जोङो निउज पर्टेल एबा ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो नुनो मोनदों जों खोनानो मोनदों दा खोथाया जाहैबाय रायजोफोर फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जिहेतु बिटिसि इलेक्शन जानो थांगासिनो दङ बे बिटिसि इलेक्शनाव सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि जिहेतु बिटिआरआव सोसनजानाय गं 47टा बर' गामि बे बर' गामिनि रायजो राजाफोरा फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनाव भट होनो मोनफागोन ना मोनफाया बे आंनि गोसोआव गेदेर सोंलु सिखारदों रायजोफोर सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि गं 47टा बर' गामिफ्रा जुदिहे बिटिआरआव सोसनजामारदोंब्ला फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जिहेतु बिटिसि इलेक्शन जागोन बे बिटिसि इलेक्शनावहाय बिथांमोनाबो भट होनो मोनफाथारनांगोन जुदिहे बिथांमोना भट होनो मोना बिटिसि इलेक्शननि भटआव जुदि बिथांमोनाबो बाहागो लाफानो मोनाब्ला साननानै लानांगोन जे बिथांमोना बिटिआरआवहाय सोसनजायाखै नङा होमबा रायजोफोर दा फैबाय थानाय समावसो जोङो मोनथिनानै मोनसिगोन बै सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि माखासे बर' रायजो राजाफोरा बिटिसि इलेक्शनावहाय भट होनो मोनफागोन ना मोनफाया जोङो फैबाय थानाय समावसो जोङो मोनथिनानै मोनसिगोन रायजोफोर आरो मोनसे खोथाबाव सनितपुर डिस्ट्रिक्टआव रायजो जानाय माखासे बर' रायजो राजाफोरनि हा हुनि जेंनाया दासिमबो सुस्रांजायाखै दासिमबो रेल साइटिंनिफ्राय सा ओनसोलाव रायजो जानाय माखासे बर' रायजो राजाफोरा सरकारनिफ्राय हानि फोरमान बिलाइखौ दासिमबो मोनफुंनो हायाखै थांनाय एमपि बिसायख'थिनि सिगाङाव सानैसो बर' रायजो राजाफोरनो सरकारा हानि फोरमान बिलाइखौ राननानै होदोंमोन नाथाय गोबां हाजार हाजार बर' रायजो राजाफोर दंबावो हानि फोरमान बिलाइ मोनिया बे हानि फोरमान बिलाइ मोनिफोरनो माब्ला सरकारा हानि फोरमान बिलाइखौ राननानै होगोन बे आंनि गोसोआव गेदेर सोंलु सिखारगासिनो दं रायजोफोर आरो बिनि अनगायैबो गोबां बर' रायजो राजाफोर थालांबावनानै दङ बै बर' रायजो राजाफोरनि हा हुखौथ' जि फिक्सआनो खालामबावाखै बिथांमोननि हाखौथ' सुबावाखैनो बिथांमोननि हाखौ OLF एरियायावसो गोलैनानै बिथांमोननि हाखौ सुवालासिनो गालांबावनाय दङ दा बै OLF एरियायाव गोलैनाय बर' रायजो राजाफोरनि हा हुखौ माला GPX खालामगोन माला सरकारा फैनानै सुगोन बिथांमोननि हानि जेंनाखौ माला सरकारा सुस्रांनानै होगोन जायफोरनि हाया दासिमहालागै सुजाबाय बिसोरनि फोरमान बिलाइखौबो माला सरकारा राननानै होगोन
बे आंनि गोसोआव गेदेर सोंलु सिखारदों रायजोफोर। मानगोनां दिपेन बर' बिथाङा बुंदोंमोन एमपि बिसायख'थिनि समाव सनितपुर डिस्ट्रिक्टनि बर' रायजो राजाफोरा बिजेपिनोनो भट होनानै बिजेपिखौनो देरहाहोनांगौ, अब्लासो बिटिआरनि सिमा बारायनाय आरो हा हुनि जेंनाफ्रा गासिबो सुस्रांजाजोबगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। दाथ' सनितपुर डिस्ट्रिक्टनि बर' रायजो राजाफोरा बिजेपिनोनो भट होनानै बिजेपिनि केन्डिडेटखौनो देरहासार जाहोबाय। दा माला सनितपुर डिस्ट्रिक्टनि माखासे बर' रायजो राजाफोरनि हा हुनि जेंनाखौ माला सुस्रांनानै होगोन सरकारा, बे आंनि गोसोआवहाय गेदेर सोंलु सिखारदों रायजोफोर। दा फैबाय थानाय एमएलए इलेक्सनावसो भट मोननो थाखाय बै हानि फोरमान बिलाइखौ राननानै होलायसिगोन नामा? जोङो फैबाय थानाय समावसो जोङो मोनथिनानै मोनसिगोन। थारैनो बिथांमोना खोथा होनाय बायदि खामानिफोरखौ आबुङैनो मावफुंजोबनानै होनो हागोन ना हाया, जोङो फैबाय थानाय समावसो जोङो मोनथिनानै मोनसिगोन, नङा होमबा रायजोफोर? रायजोफोर, आंनि दिनैनि आपडेटआबो बेखिनियानोसै। आंनि बुंनायफ्राव माबाफोर गेना गोरोन्थिफोर जादोंब्ला आं सासे बर' फिसा हिसाबै, बर'नि सासे इउटुबार हिसाबै आं नोंथांमोननिफ्राय निमाहा मोनगोन होननानै आङो मिजिंथिबाय। एसेनोसै रायजोफोर, जै बर' हारिनि।